एडभाइस 365 चेनेलजों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली आथिखालाव जोंनि बर' समाजाव जानाय माखासे जाथाय बिजाथाय बिनि सायाव बेस खालामनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ सावरायनो नाजानाय जादों। आथिखालाव ससियेल मिडियायाव थामहिनबा मोखां बिजाबाव जोंनि बड' कमिउनिटिनि गोबां रिल बानायग्रायानो जा ब्लगारानो जा बा जोंनि सरासनस्रा सुबुङानो जा मोनसे समाजखौ गोग्गो गोथार खालामनो खायसेया नाजायो, खायसेया समाजखौ गोग्गो गोथार खालामनायनि बिफावखौ लायोब्लाबो समाजनि खायसे मानसिनि नोजोराव बिथाङा गावनि केरियारखौ जाबादि बिल्ड खालामनो सानदोंमोन बा बड' समाजखौ जौगाहोनायनि खामानि मावनो जि गोथार मिजिं लानानै खामानि मावदोंमोन बेफोरखौ सा ससेयावनो ज्राब गारनानै गावनि न'खर जौगानायनि खोथाखौ साननानैल' खामानि मावनायखौ जों नुनो मोनो। आथिखालाव ससियेल मिडियायाव खोब जोंनि बर' समाजनि गेजेराव गुबुंले थासारि सोमजिहोबाय थानायखौ जों नुदों। दा बेफोरो जोंनि समाजाव मानो जायो आरो बेफोरखौ जों माबोरै फोसाबनो हायो, बे फोसाबनायनि बिबानखौ साफ्रोमबो मानसियानो बानस'नायनि गोनांथि दङ। हाथ्राब्लाबो एसे एला जेसेबां हायो मोनसे समाजनि गुबुंले आबहावाखौ बयबो एफा एफा जुदि फोलोमनो नाजायोब्ला मोनसे समाव बे समाजा मोजांथार जायाब्लाबो मोजांनि फारियाव सफैनो हागोन। दा जोंनि समाजाव जोङो फुं जानायनिफ्राय अखानायजासिम ससियेल मिडियायाव ओरैबायदि जाथाय जोंनि बर' कमिउनिटिनि गेजेराव जाबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरो बियो बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं आरो बियो साननायनि बायजोआव जागासिनो दं। बावैसो सासे बर' आइजोआ गावनि 5 बोसोरनि फिसालाखौ दानस'नाय जाथाय आरो सोरबा बिमाखौनो फिसालाया ड्राग्स जानानै देथारनाय आरो सोरबाया बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा मोनाब्ला न'नि बारि बागान थायहांनाय गय बारि बिगासे बिगानै बेफोरखौ दानग्लुंजोबनाय आरो बायदि बायदि जाथाय बेफोरो जोंनि समाजाव नुजागासिनो दं। आरो जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे गुबुंले आबहावा सोमजिदों। दिनै हाबा जानायानो होन हाबा जायियानो होन दिनै रांखान्थियारि नोरजियानि जाउनाव दिनै गोबां आइजोफ्रानो इजि मानि आर्निं खालामनायनि जि वे हिसाबै लामा हिसाबै दिनै गावनि देहाखौ बबेबा हटेलाव बबेबा रेस्टुरेन्टआव होनानै वान टाइमाव 2000, 3000, 5000 पार नाइटआव 25 सिमहालागै खायसे समायना समायना सेलिब्रिटि थामहिनबा खायसे आइजोफ्रा गावनि देहाखौ दोहोनि सुबुंनि आखायाव साबमिसन खालामनानै लाख लाख थाखा आरजिनायखौबो जों नुनो मोनगासिनो दं। आरो गुबुना गावनि लाइफ स्टाइलखौ दिन्थिनो थाखाय मोनसेनि उनाव मोनसे 24 घन्टायावनो 24टा ड्रेस सोलायनानै गावनि महर मुस्रिखौ दिन्थिनायखौ जों नुनो मोनदों। आरो कलेज लाइफ इउनिभार्सिटि लाइफ सोरनिबा थाखा फैसाखौ लानानै बेफोरबायदि एन्जयमेन्ट लानाय आरो बै मानसिनिफ्राय थाखाखौ बुख्ल'नानै बेजों अराय सम सोलेरारि सोमोन्दो लानानै जोबथा बुब्लियाव बेखौ बमब्रायनानै जुलि लानाय आरो जुलि जानायनि उनाव गोबां आइजोफोरखौनो बर'फोर थामहिनबा बर' नङै माहारिनि मानसिजों सिथार जानायखौ जों गले गले नुबोबाय थादों। बेबादिनो बावैसो सुसमिता बसुमतारी अदालगुरि नलबारिनि सासे आइजोआ सिथार जाबाय। बेबायदिनो गोबां आइजोफोरखौ बेफोरबायदिनो गुबुन माहारिनि आखायाव बोलि जानायखौ जों नुबोबाय थादों। थेवबो जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरनि फारसे सांग्रां गैया। गोरों गोरा जायोब्ला बिथांमोना गावनि माहारिनि सेंग्राजों हाबा जायाबासिनो गुबुन माहारिनि सेंग्राजों बिथांमोना आफ्टार सेलिब्रिटि मुंदांखा जानायनि उनाव बिथांमोना गावनि माहारिनि मानसिजों हाबा जानो नाजाया। बियो खोब दुखुनांथाव बर' आइजोनि थाखाय। फारसेथिं जोंनि बर' सेंग्राफ्राबो थाखा फैसा धोन दौलत आरजिनायनि सम बुब्लियाव गावनि बेसेन गोसा समफोरखौ
जौ लोंनानै जुवा गेलेनानै ड्राग्स माफिया बायदि फालांगि खालामनानै हमजानानै आरो ड्राग्स जानानै नोरजिया जानाय, थाखा फैसा आरजिनो हायै जानाय, बेफार बानिज्य खालामनो नाजायो आरो गावनि आखल आखुखौ फोसाबनो नाजायो आरो बिमा बिफानि गालांनाय धुन दल'खौ लानानै बिथांमोना लेबेल मारि मारि आथिं हेबै हेबै बबेबा दंफां सायाव जिरायनानै जौ लोंनाय, केराम बर्ड गेलेनाय आरो बिमा बिफानि थानाय मोजोमसे धोन दौलतखौ बिथांमोना फेहेरनो नाजायाबासिनो बिमा बिफानि आरजिनाय धोनखौ लानानैनो बिथांमोनानो दुगा दिन्थिनायखौ जों नुनो मोन्दों। जाउनाव खायसे बर' आइजोफ्रा बर' सेंग्राफोरनि बेफोरबादि आखुखौ नुनानैनो जानो हागौ बर' सेंग्राफोरनि आखल आखुआ दिनै सोदांनो रोङैखौ नुनानै बांसिनानो बेफोरबादि हालोदाव गोग्लैनायखौ नुनानै जानो हागौ बर' सेंग्राजों हाबा जानानै गोजोरै जुलि जानायखौ थामहिनबा संसार जानायखौ जाथावना नङा होननानै सानो, जायनि जाउनाव माखासे आइजोफ्रा बर'नि आखाइनि पुतुला जानानै बिथांमोना खामानि मावनो गोनां जादों आरो गावनि लाइफ स्टाइलखौ खालामदों। नाथाय बे लाइफ स्टाइला अराय समनि थाखाय नङा, बेयो टेम्परारि। गावनि लुबैनाय हास्थायनायखौ साफ्रोमबो मानसिया A to Z सुफुंनो हाया। नाथाय थाखा फैसा आरजिनायनि बेलायाव गावहाबो मोनसे बिफाव दं होननानै साननांगोन। जाय आइजोफ्रा फिसायनि सायाव डिपेन्ड खालामनानै बिउटि पार्लाराव हाबनायनि फैसा, बबेबा दखना बायनाय बा ड्रेस बायनाय बायदिसिनाफोरखौ खालि फिसायनिफ्रायल' बा सोरबा गोसो जानाय सेंग्रानिफ्रायल' मोनबाय थानो लुबैनायाबो मोनसे गाज्रि हुदा। मानोना नोंथाङा जेरै मालायखौ जौगानायखौ हास्थायो, मालायखौ बेफार फालांगि खालामनायखौ लुबैयो आरो थाखा फैसा आरजिनायखौ नोंथाङा लुबैयो, अब्ला नोंथाङाबो बेफोर थाखा फैसाखौ माबोरै फैयो बेखौ नोजोरथि लानानै खामानि मावनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। दा बेनिखायनो जोंनि बर' समाजाव गावनि गांनाय उखैनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय माखासे लाइमोनफ्रा दिनै गाज्रि खामानि मावगासिनो दं आरो खायसेया आंखालजों गाग्लोबजानानै गावनि फिसा फिसौ बिमा बिफाखौनो सोमोन्दोआरिफोरखौ मिथिला, जाथावै खामानिफोरखौ रागानि खुबाव गोबां जाथाय बिसाथाय खालामनानै समाजखौ गुबुंले खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेफोरनिफ्राय जों साग्रिद जानानै साफ्रोमबो मानसियानो गावनि खर' मेलेम एबा साननायखौ सोदांनो नाजायाब्ला जोंनि बर' समाजा खोब गाज्रि जालांगोन। मानोना दिनै बिमाखौ सिथारनो, बिनानावखौ बुथारनो, सोरबा हिन्जावा फिसायखौ सोरनिबा हौवाखौ थुनलाय होनानै सिथारनाय, बुथारनाय, मुलि दौनाय बायदि बायदि जाथायफ्रा जोंनि समाजाव जागासिनो दङ। दा बेफोरबायदि गाज्रि आखुनि सुबुङा फिसायानो जा, सेंग्रायानो जा, लाइमोन सेंग्रा सिख्लायानो जा, गाज्रि आखुआ साफ्रोमबो मानसिनावनो एसे नङा एसे थायो, नाथाय बांद्राया गाज्रि। दा बेफोरखौ जों माबोरै गोरोन्थिफोरखौ फेंनानै माबोरै गेबें फारसे लाबोनो हायो बेखौ साननानैसो जों खामानिखौ मावनो नांगोन। नाथाय सोरनिबा जिउखौ लानानै खेला गेलेनाया बेयो सासे सोद्रोमसि गोनां सुबुंनि खामानि नङा। दिनै मुलुगाव आयेन खान्थिया मानो जोनोम मोन्दों? आयेन खान्थि थानायनि जाउनावनो दिनै सिखाव डकायतखौ बेंनो थाखाय पुलिस मिलिटारिखौ नांगौ जादों, थानाखौ नांगौ जादों, उखिलफोरखौ नांगौ जादों। दा बेफोरबायदि सोरगिदिं बिथिंखौ नायनानै मोनफा मोनफा सिस्टेम दङ। बे सिस्टेमफोरखौ आबुं खालामनो थाखाय माखासे मेलेमजिबिफ्रा बे मुलुगाव पन्सायतनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट कर्ट, हाइकर्ट, सुप्रिम कर्टहालागै बिजिरनायनि एबा मानसिनि गोरोन्थिफोरखौ सोदांनो थाखाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम खालामना गालांदों। दा बेफोरखौ मानिनानै जों सोलियोब्ला जोंनि समाजाव गाज्रि खामानि मावनायफ्रा खमायलांगोन आरो आयेनखौ गिनाया सोमजिगोन। दिनै आयेन खान्थिफोरखौ गियाल'आ खामानि मावनायनि जाहोनावनो जोंनि समाजाव गाज्रि खामानि मावनायनि बिसाना बांबाय दं। दिनै मानसिफ्रा गावनि जिउनि फारसे अननाय मोजां मोननाय गैला आरो जिउखौ माबोरै मोजाङै सोदांनानै गोग्गो गोथार भाबै गावनि जिउखौ दैदेननांगोन, केरियारखौ दानांगोन, बेफोरखौ दानि मानसिया बुजिला। थांना थानाय समाव जेरैखि जाया सोरनिबा दोहोन दौलत, सोरनिबा थाखा फैसाखौ सेग्लाब बेग्लाब थगाय सुथि खालामनानै रोहो रोहो थिं बांला न' बां लुनायखौ दिनैनि समाजा सानदों आरो दिनैनि लाइमोनफ्रा बेफोरबायदि खामानि मावनानै धोनि जानायनि सिमांखौ नुदों।
नाथाय बेफोरबादि गाज्रि लामाजों आरजिनाय थाखा फैसाया दै बानानि फेंफोनाफोर बायदि दसेनो थामियो, दसेनो सेमलाङो। नोंथांनि मोजां सानदांथिजों आरजिनाय थाखा फैसाया अन्थाइफोर बायदि गिलिर जायो। बेनिखायनो गोजावनाय फैसाखौ नागिरनानै नों सोरनिबा जिउजों एबा सोरनिबा न'खरखौ सिलिंखार खालामनो साननाङा। बेनिखायनो जों माबा मोनसे खामानि मावनायनि आगोलाव नोंथाङा बे खामानिया गाज्रि जागोन ना मोजां जागोन बेखौ साननानै मावोब्ला जोंनि समाजाव गोरोन्थि मावनायफ्रा खमायलांगोन होननानै आं सानो। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, बेखिनिखौनो नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना बे भिडिअनि जोरै गोबां खोथा मोनदांनो हागोन होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव नोंथांनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियाव फोजोबनाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।